दुखुनांथाव बाथ्रा बेफोरबायदि जानायखौथ' बयबो लुबैया। नाथाय दिनै बेफोर मोनसे खैफोद जाहैबाय आरो बेहा भायग'आवनो बेनो लिरनायबो दंखोमा। दा बे हिसाबै थांबाय थैनायाथ' जनम' जायोब्ला थैखायो खनसे। आरो नाथाय बिदि होननानै न'खरा दुखुआ फैयो नंगौ। दिनैनि बे थैनायनि खेथ्र'आव आं बेखिनिखौ खावलायगोन सरखार तरफनिफ्राय फरेस्ट दिपार्टमेन्टआ जाहाथे बे जिनिसखौ नोजोर बोनानै बे न'खरनि जे मोनसे बिसिबा गिदिर खैफोद बे खैफोदाव माने अनसुंथाइनिफ्राय लोगोसे बे न'खरखौ मोजां नोजोर होयो बेखिनिखौ खामना थाबाय। आरो लोगोसे आं बेखिनिखौ खावलायगोन जे बनगाव ओनसोलनि साफ्रोमबो मानसिफोरनि थाखाय दिनैनि दिनाव मोनसे गोबां रैखानि बे मैदेरफोरनिफ्राय रैखाथि मोननायनि मोनसे राहा फरेस्ट दिपार्टमेन्टआ लायोब्ला जोबोद मोजां जागौ। मानो होननानै बुङोबा बे ओनसोला बेफोरबायदिनो जिब जुनारजों माने नाख्रेबजानाय मोनसे ओनसोल। बेनिखायनो बेफोरखौ बोरैबायदिबा फरेस्ट दिपार्टमेन्टआ बे जायगाखौ मोजाङै रैखाथि होनो हायो। बे रैखाथि होनायनि सिन्था सरसाखौ खालामनानै बे ओनसोलनि मोजां भबिसतखौ खालामनो थाखाय गुरैयै खावलायनाय थाहैबाय। आं बेखिनिखौ खावलायगोन। थारैनो बेयो मोनसे हादसाल' नङा, बे मोनसे माबानायाव दिनै सरखारा बेखौ मोजाङैनो अनसुंथाइनिल' नङा, नोजोर होनानै डक्ट'रफोरनि ट्रिटमेन्टफोरखौ मोजां जाहाथे खालामनायाव सहाय खालामो, बेखिनिखौ सरखारनिसिम नारसिननाय। आरो लोगोसे जोंबो हानजानिफ्रायनो गासै माने बेखिनिखौ खावलायगोन जे जोंनि लुबैनाया बे न'खरनिल' नङा, ओनसोलनिजों लोगोसे गासै ओनसोलखौ संरैखायाव सहाय खालामो, बेखिनिखौ सरखारनिसिम नारसिनहरनाय थाहैबाय।